Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Siaनि vlogआवनो दिनैबो सियाखौ देखायग्रोनाय जायासै। जेब्लाबो आंखौल' नुगोरबाय थायो दां सियानि vlogआव स्टार्टिंआवनो। दा जोङो साइ स्टेडियामाव थांनो नागिरदों आरोना। साइ स्टेडियामाव थारमाने फुटबल फाइनाल मेट्सखौ नायनो फैदों। जोङो थांनो नागिरबाय आरोना। जों दा जोंनि गामिखौ नायो। आंनि बिखुनजोनि गामिसो आरोना। जोंनि बिखुनजोनि गामिसो जों दा फैग्रोबाय। बिसोरो नानिमोना देलायगासिनो दा न'आव बिबैनि न'आव मालाय देलायगासिनो। जोंहा फैग्रोबाय आरोना गारनानै जोङो एसे भिडिअ खालामहैग्रोसै होननानै। दा होमबा सोर फैदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। स' होमबा जोङो थांसै आरोना। नायनो हागोन नै भिउखौ। बरिया आरोना भिउआ। दै जिरि जिरि दंलायलायो खाथियाव। बा साला खाथिनि हनै उखुन्दै गग्राखौ नुहुरलायो। सेसनो ओइलाय गोजा गोथां गोमोलायनो सरि गुफुरजों गोजाजों गारि गरा बिराद फैगासिनो नै। ओंखायनो जों बै लामाजों माबायासै आरोना। आंना बिखुनजोना न'आ बैहायनो। दा आङो जोंनि बे लामाजों मानो थाङासै होनोबा बिराद हाद्रि आरोना। बियो फाखा लामा नङा खासा लामासो नालाय। दा ओंखायनो जोङो ओरैसो बारस'बोबाय गोथै बारिजोंबाबो बारस'लांसैलै होननानै। नाथाय मोनसे बिराद दिगदार आरोना नै बेनावबो आंनावबो दा सामथाय हाबजोब्बाय आरोना नै सामथाय बारिसो फाग्लासो जागोन। दा अरजाला दे थेवब्लाबो बोखोलाबोखोलिबाबो बैसिम थांसै खुनुरुखुम। दा होमबा नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम दे। स' फाइनालि दिनै ISPL खौ नायनो फैमारबाय आरो। दाख्लैबो थांदोंमोन थांनाया सेमि फाइनालाव नाथाय जोङो खेबनाया खेबदों एफाराम प्रपारै खेबनो मोनासै नालाय जायगाबो मोनहैयासै। दा दिनैबो जायगा मोनगोन ना मोनला। दा जोङो ओंखायनो दाख्लैनिखौ आपल'ड खालामासै आरोना। आङो दिनैनिखौ आपल'ड खालामसै। नायनोसै जोङो सामथाय बारिजोंबाबो थाबाय थुबाय फैबाय जोङो सानैजों फैलायबाय जोंहा। बिसोरखौ गारबोगोरबाय मानो होनबा बिसोर देलायगासिनोसो। ड्रेसा मानो होनबा नानिना जोंनि न'आवसोमोन नालाय आंसो लाबोफानांदों। ओंखायनो एसे लेट जाबाय नानिखौ गानहोदों आरो ड्रेस। ओंखायनो आं दा नोंसोर देलायना फैदो जों थांग्रोसै एसे भिडिअ खालामहैग्रोसै होननानै जों दा फैग्रोबाय आरो। दा जोङो बारस' फैबाय नायनोसै। जाला लामायानो गाजा जाथार लामायानो। आरो गेस बेलुनबो दङ हनै नायनो हागोन। नानिया बेखौ बिबाय थादोंमोनब्रा नैबे बेलुन नुदोंना बेखौ नानिया बिबाय थादोंमोन। ओमफ्राय बिब'आ लायनानै होफैबाय माबाखौ फिसा ओरैनो दस्रा बेलुनखौ। दा नानिमोनखौ देखायनोसै नानिमोनाव फैखागोननो लोगो मोनबा देखायनोसै आरोना। एथ' क्राउडआवबा लोगो मोनगोन ना मोनला नायनोसै जिखुनु। नायनो हागोन नै जेरावबो गोथैबारि खाथियावनो सेस पार्किं जाजोब्बाय आरोना। पार्किं जाजोब्बाय नै पार्किं। नङाबा मैया दाखालिबाव मा होनग्रा मोसौ आरो बोरमाजोंसो दोनोमोन बाव। दालाय खामायजोब्बाय नै बावनो मालाय सिन्नायानो गैया। नै गाखोलांग्रा दंलायबावो। नै गाखोलांसै जोंहा। मोजां बानायदों आरोना सर्टकाट हरजों थांनांलायला जोङो मेइन गेटजों। जोङो मेइन गेटजों थाङासै आरोना। जोङो डाइरेक्ट फैबाय बिथिंनो। जोङो जोंनि आसामनि हेन्डमेड ब्रुज खालिफा हेन्डमेड लायनो जेनेबा औवाजों खाज्रायनाय ब्रुज खालिफाथिं सफैबाय आरोना। नै मोनथामथार लाइटजोबसो बियो एक्सुवेलि। नायनो हागोन नै दानो मानसिफ्रा बेसेबां क्राउड जाखो। मेइन गेटसिम थाङासै आरो मेइन गेटआ बैथिंमोन। सिगांनि आंनि भिडिअफ्रावबो देखायखादों आङो। नायनो हागोन आं आथिंसो सुफैगोनांसिगोन आंना बिराद मैला जाबाय नै मानसिफ्रा आयौ। दा बैथिंबो देखायनोसै फ्रन्टथिंबो। जों दा आथिं सुफैग्रोसै आरोना। जोङो सफैनायाथ' सफैखाबाय नोंसोर मिथिखाबाय अलरेडि। नाथाय आङो देखायबाय थाला आरोना। आं सिगांनि भिडिअआवबो देखायखादों आङो साइ स्टेडियामखौ मोजाङैनो प्रपारै देखायखादोंमोन आरोना। जुदि सोरबाफोर नायाखैबा सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय अननानै। दा होमबा जोङो बेखौ देखायबाय थाला। दा बे दा मारै बेसिबां मानसि जादों आरो बेसिबां क्राउड एसे देखायनोसै फुटबल खेलाफोर देखायनोसै गासिखौबो देखायनोसै। दा जों बै मेइनथिं थांनो नागिरदों आरोना मेइन गेलारिथिं। दा जों बिथिं हाबफैबाय आरोना नै गोग्गो मानसि जादोंलै। नै मैना वाव बेलुनखौ नायनो हागोन। बेलुनाव मा लिरलायनाय।
sebawa. Kamu sudah siap mau? Sama Jawa sepeda itu kan? Sama siap. फाइनालि जोंना बिटिआरआ देरहामारबाय आरोना जोंना थ' माबायदि मोनदों नोङो मोजाङानो बरिया मोजाङानो मोनदोंना बरिया देरहामारबाय फुरा खनसेयावनो देरहाबाय आरोना फुरा खस्थ'यै जोङो नायजोबथारबाय आरोना दिनै नाथाय नानि सियामोनखौ जोङो लोगो मोनमारासै बिराद बिर नालाय जोङो लोगो मोनमारासै आरो दा अरजाला थेवब्लाबो दा बिसोर थांग्रोखाबायनो आं फन हरदोंमोन दा जोंहा नायखांबाय आरोना बिटिआर देरहामारबाय फाइनालि बरिया दा थांसै आरोना जोङो ओंखारलांसै टाइमा 8:30 जाबाय 8:30 टाइमा दा गारिखौबो बिसिनावसो गारबोदों जि गोजान थाबायलांनांसिगोन जोङो गोथैबारि गेजेरजों गोथैबारिसो खाथि जायो नालाय ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय बेखौ गाबोन सिबनांगौआ सोरोम जानानै मानसि नै गाइस नायनो हागोन नै गाबोन साफा खालामनांगौआ जिखाबाय बेखौ स्करानो हनै माथो स्करखौ देखायनोसै नोंथांमोननो बिटिआर आरो लाइनो मोनथिला मोजाङै फैदो एसे हेन्डसेक लायनोसै देरहाग्राफोरजों आं फट'सो लानो लुबैदोंमोन थांजोबसैसो नै माथो आं फट' खेबजानो स' एसे हेन्डसेक लाबाय आरोना बयजोंबो देरहानायनि नामै जोंना प्लेयारफ्रा बिसोरनोमोन गोबां खस्थ' खालामबाय सिबायफ्रा दा देरहाबाय आरोना सिन्था गैला बरिया बिटिआर देरहाबाय दिनैनि दिनाव बरिया स' दा ट्रफि लाबोनाय आरोना नोंथाङा अहाय हरदों ओमफ्राय ट्रफि राननो नागिरबाय आरोना गाइस नै गोबां मानसि जादों सोर सोर फैदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सासे गला नुदों आसोलनो That is Jumla Brahmo and Monisol Musahari गलालै आसोला to present this award. We call Honorable Deputy CM Mr. 55,000 and Golden Boot. The score, high score.
थांनो ओंखारबाय नै मानसिफोरनि बिहिरखौ नायनो हागोन बिहिरखौ आरो नैफोरावथ' फुरा कमन जाखासिगोन बेफोरो फेसबुक इन्सटाग्रामाव बेयाव फट' खेबनाय मानाया गारि थांग्रा लामाथिंसो ओंखारबाय जोङो ओंखारो लारि लेम्पफ्रा आय' नै जा साइस लाइन बरिया ज' मेला फुटबल का मेला फुटबलनि मेला जादों फुटबलनि मेला नायनो हागोन माथो फुटबल प्लेयारफ्रा बेफोरसो दा हा